खुलुमबाय बिथांमोननि सोरगोआरि जिउआ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि अरायबो फुंखा सोरगोआव 30 बोसोरारि जथुम्मा थाहैयो। फिरफिलाखौ लोगोसे जोंनि बिरहोनायाव बर' जों हारिनि लोगोसेनो गासैबो जों बिथिंनि उथ्रिखांबोनाय हाबाफारि जोलैसाफोरखौ जाहाथे भबिष्यतहा गावनि जिउखौ दावग्रोनो हानाय सोलोंथाइ बिथिङावहा जौगालांनो हानाय मावफुंनायाव आरो जोंनि थुनलाइ जोङो जाहाथे बिथिङावबोथ' मोजाङै जौगालांनो मोजां हायो आरो मावफुंलांनो हायो। थुनलाइ सोरजिनायावहा बेनि जाहाथे थाखायनो साखा फारा जानो हायो जोङो बिथांमोनखौ सनितपुर दिनै जिल्ला बिथांमोनखौ हिसाबै जोंनि गोसोखांनानै जिल्ला आफादखौ जाहाथे बिबार बावनो गोजौहा जों लादों। दैदेनलांनो हायो जाहाथे बेबायदि दा बिनि सिगां उथ्रिखांबोनाय जोलैसाफोरनिफ्रायबो जाहाथे जोङो साफा साफा दैदेनगिरि जोंनि सोरजिनो हायो सान्दै बेखौ नोंथांमोनखौ थांखि लानानै बेवहाय जों ज' जानानै दिनै गासिबो बे फिरफिला नोंथांमोनखौ बिरहोनायजों जों बिबार खावलायहरनाय जादों बावनायनि सिगां जाहाथे बिथां बे रुंसारमोननि थुनलाइ एबा बिथां रुंसारमोना आफादनि सोरगोआव गेजेरजोंनो आलो गोजोनै बर' जाहाथे राव जायगा थुनलाइया मोनो। जाहाथे इसोरा टेकनिकेल बिथांमोननि गावहा जिउ जेरैबायदि सोलेरखौ जायगा लादों जाहाथे जों जा सोरगोआव आलो गोजोनै जायगा होयो। बिजनेस बेनि थाखाय 1 बे मिनिट बिथिङावबो जाहाथे जोङो बे रावा कमप्लिमेन्ट बाहायजायो खालामनानै बेखौ जों लुबैदों सानदों। आरो इयुनावहा जाहाथे जों बेनिखायनो थुनलाइ सोरजिनायावहा नोंथांमोनखौ बांसिन गुरुत्व गासैखौबो होनानै साबायखर होनाय गुरै जाबाय। खावलायदों बेयावथ' जों जोबोर गाजा गोमजायै खुंनाय मोनसे जाबाय थांखि लानानै बालिजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा जोबोर फिसाब्लाबो बिथांमोना जोबोर मोजां हाबाफारिजों माने गाजा गोमजा खुंनो नाजादों बेखौ जों साबायखर बावदों बिथांमोनखौ बिथांमोना 200ल' न'खर फिसाथार बे गुदि आफादा बे बिथिङावहा बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामदों मावदों आरो बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि थुनलाइ आफादनि माने जिल्लानि मावनांगौ माने हाबाफारिया जाहाथे मोजांनिबो मोजां मावफुंलांनो हायो बेखौ जों थांनाय सानदे आफादावहा बेखौ सावरायनाय जादों लोगोसे जों थुनलाइ सोरजिनायावहा बांसिन गुरुत्व होनायखौ जों माने सावरायनाय जादों गोथौयै आरो लोगोसे जोंनि सनितपुर जिल्लाबासि हिसाबै जोंनि जेंसिया बांसिनथार मानोना फरायसालिनि जेंना फोरोंगिरिनि जेंना जा रेसनेलाइजेसन फोरोंगिरि माने ट्रेन्सफारनि खामानिया दाबो जाफुङाखै बर' फरायसा आफादजों जों थुनलाइ आफादा नांगासिनो दङ डाइरेक्टर लेभेलसिम जों थांगासिनो दा जानाय लामाहा बुंदों डाइरेक्टर लेभेलनिफ्राय बे फाइलखौ अलरेडि सेक्रेटारि माने अफिससिम दैथायहरबाय बेखौ जों मिथिना मोननानै जों गोजोननाय मोनदों मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बे आफादखौ खुंनो लानायावहा बानजाय आफादा जेरैबायदि माने माखासे गेटफोर होदोंमोन सानैसो दुथाङारि सेंग्राफोरा बे गेटखौ सेफायनानै माने बुलाय बुसि खालामनानै आरो जोंनि जा थुनलाइनि फिरफिला बेखौ लांनानै बिसोर सावहैदों बिदि गम मोनदों जों जोबोद दुखु मोनदों बे खामानिया जाहाथे जोंनि थुनलाइ आफादजों लोगोसेनो बर' माहारिखौनो माने नेवसिगारनाय जादों इनाय जादों बेखौ जों दुखु फोरमायदों आरो लोगोसे जाय बिथांमोना बे खामानिखौ मावदों बिथांमोना जुदि गाबोननि मादावनो जों थुनलाइ आफादनि खाथियावहा फैनानै बिसोरो माने सिमान लाया बा सारेन्डार जाफाया अब्ला जों आयेननि बेबस्था लागोन होननानै जों सानो